আমাৰ যি 21 জানুৱাৰী তাৰিখে যি আমাৰ অসম বন্ধ কাৰ্যসূচী আছে পুৱা 5 বজাৰ পৰা পুৱা আবেলি 5 বজালৈ 12 ঘণ্টীয়া অসম বন্ধ এই বন্ধ কাৰ্যসূচীত সমগ্ৰ কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠী তথা অসমবাসী বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহক আমি আহ্বান কৰিছো যে যিসমূহ জৰুৰী সেৱা শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত হওক স্কুলীয়া ল'ৰা ছোৱালী ছাত্ৰসকল হওক বা এম্বুলেন্স সেৱা হওক আমি সেই ক্ষেত্ৰত দেখাই দিম বা নিশ্চয় বিবেচনা কৰিম আৰু বিশেষকৈ বিভিন্ন বা বেলেগ জনগোষ্ঠীৰ মানুহে আমি এইকাৰণে আহ্বান কৰিছো যে আপোনালোকে हेल' नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोना थाम्बनेल लानानै मिथिखाबाय नङा होमबा आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोदों। दा नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोब आरोखि बेयो बर' हारिनि थाखाय जोबोद गिदिर खौरां आरोखि बेयो मोनसे जे नोंथांमोनाहाय बेयो मोनसे जे बर' हारिनि गोनांथार खौरां आरोखि जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायथारखि अब्लासो बुजिगोन जे आं बे भिडिअनि सायाव मा बुंनो सानदों। दा नोंथांमोन गुबै बाथ्रायाव फैदो। नै जोंहा दा जोंनि बिटिआरनि सिङावनो थानाय जे आरो बिटिआरनि बाहेरा गुबुन गुबुन थानाय जे नैबे कच राजबंशि कमिउनिटिनि बिथांमोनाहाय जे नै अल कामारटापुर स्टुडेन्ट इउनियन जे आक्रासु बिथांमोननि फरायसा आफाद बियो जे बिथांमोनाहाय दा नै रायजो दाबिदों जे दिनै फुंनि 5टानिफ्राय जे गाबोन दा मोनानि 5टासिम जे 12 घन्टा बन्द जे फोसावदों बिथांमोना जे रायजो दाबिनाय जे बिथांमोनाहाय साननानै नायदो नोंथांमोन बिथांमोना बेसेबां जे बिथांमोना केएसि मोनदोंब्लाबो जिरायनानै थायाखै नङा होमबा आं बे भिडिअनि गेजेरजों बुंनो सानदों आरोखि दे नोंथांमोनाहाय फुल नायजोब केएसि मोनदोंबाबो बिथांमोना जिरायनानै थायाखै आरो नै जोंना दा साननानै नायदो जोंनिखौहाय दा जोंनियाहाय बिटिआरआवहाय दा बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो जोंना दे पिस एकर्ड खालामबाय जोंना जिरायनानै थाबाय जे बड'लेण्डखौ दाबिफिनासै नङा होमबा जिरायनानै थाथ'बाय जोंनाहाय जे दोनथ'बाय स्टप जाथ'बाय अल बड' स्टुडेन्ट इउनियन दुलाराय बर' फरायसा आफादाबो दोनथ'बाय स्टप जाथ'बाय जेनेबा जे आन्दलन खालामफिनगोन दा स्टप जाथ'बाय आरोखि दा गमामायैनो नों गुबुन हारिखौ साननानै नायदो आरोखि दा आं बे गुबुन हारिफ्रा माबायदि जे रायजो दाबिनायाव मुखुब जागासिनो दं गावबा गावनि हारिखौहाय दा बिथांमोना दा नै बन्द' फोसावदों रायजो दाबिदों दा थिगबो गैया गमामायैनो बोथोरा थासारि सिटुवेसना मा जालाङो बिथांमोना आरो बोरैबाबा रायजोबो मोनहैनो हागौ दा बिथांमोननि जे रायजो दाबिनाय बिथांमोनहा बांद्राय खस्थ' खालामनाङाखै नङा होमबा जोंनि बर' हारिया बारा खस्थ' खालामनांदों बांसिन खस्थ' खालामनांदों जोंनि बर'फ्रा बांसिन आन्दलन जिउ गारनांदों रोजा रोजा मुंख्लं जानांदों आरोखि दा बिथांमोननिया बांद्राय मुंख्लंबो जानाङाखै गोरलैयैनो जालांदों आरोखि बिथांमोननि जे एकर्डफोराहाय जे केएससिफोराहाय बिथांमोननियाहाय जा बिथांमोना माबायदि आन्दलन खालामो मा टाइमाव माबायदि जे रायजो दाबियो दा बिथांमोनाबो बिराद बेहाय गोसो होदों आरोखि बिथांमोनाहाय बिरादनो दा बिथांमोनाहाय दा रायजो दाबिदों दा जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्राबो दा नुनानै आसरित सानगोन नङा होमबा दे जोंनि बर'नि आफादफोरा बोरो जेनेबा दाबो गुबुन हारियासो जे रायजो दाबिलायबाय जोंनि बर'नि आफादफ्रा दा रायजो दाबिनायाव गैला रायजो दाबिला नामा दा बे खोथायाथ' जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनियावहाय दा गोसोआव फैगोन आरोखि एसे सोंथि सिखांगोन एसेबाबो दा जोंहा नै बिटिआर एकर्ड जाबाय जे रायजो दाबिनायखौ दोनथ'बाय दा दोनथ'नायजोंल' मा जानो नङा होमबा मोनसे समाव जे रायजो दाबिनायखौथ' दोनथ'नो हानाय नङा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सिमांआथ' दाबो मोगथां महर मोनाखै जाफुङाखै गोबां जोंनि दाबो नै पिस एकर्ड जानानैबाबो जोंनि इन्डिपेन्डेन्ट गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि साराबो दासिमबो जेलनिफ्राय गबोआ नेक्स्ट दा नै बोसोर 2025 जे जोबहैनाय बे इयार 2025 जोबहैनाय इयारावसो बिनि हियारिंआ फिन जाफिनगोन दा नै इलेक्सन जानानै गोदान सरकार जालायगोन जोंनि बिटिआरआवहाय नङा होमबा नोंथांमोन दा बिथांखौहाय बख'नांगौनि राहा लानांगौ आरोखि जोंनि बर'नि आफादफोराबो आं बेखौबो खावलायगोन आरोखि जोंनि बर'नि आफादफोरा बिथांखौहाय जे पिस एकर्ड जाबाय बिथाङा गथारनांगौ आरोखि पिस एकर्ड जानाया पिस एकर्डआ मानोथो नङा होमबा दा गुबुन हारिया पिस एकर्डखौनो खालामाखैनो अल कामारटापुर स्टुडेन्ट इउनियन जे कच राजबंशि बिथांमोना जे रायजो दाबिगासिनो दं बिथांमोनाथ' पिस एकर्डखौनो खालामाखै दे केएससि मोनबाय आरो बिसिना आक्रासुनिया जे आल्फाथ' नङा आरो बिसिना केएल'बो दं दासिमबो पिस एकर्ड खालामाखै बिसिनाव दाबो केएल'आ दङ दाबो सारेन्डार जाजोबाखै बिसिना दाबो अब्लाबो बिसिना सुख सान्ति थानो मोनगासिनो दं आरोखि बिसिनि हारिनि मानसिफोराहाय जोंनि बर' हारिनि मानसिब्ला दासिमबो जे जोंना एनडिएफबिफोरा सारेन्डार जायामोनब्ला जोंनि बर' हारिखौ बांसिन नाख्रेबोमोन आरोखि
जे जोंनि बर' हारिनि रायजो सुबुंफोरा रायजो राजाफोराहाय जे खस्थ'यै थानांगौ जायोमोन आरोखि जे हाग्रा रिजार्भफोरनि मानसिफोर जे गामिनि मानसिफोरबो खस्थ'यै बांसिन थानांगौ जायोमोन आरोखि जोंनि बर'फोराहाय गिनांगौ जायोमोन आरोखि सेंग्रा बोराय जा मोना गुनाफ्रावहाय नङा होमबा दा बिथांमोनाहाय रायजो दाबिगासिनो दङ आखासु जे बिथांमोननि फरायसा आफाद अल कामारटार स्टुडेन्ट इउनियन दा बिथांमोना जिरायनानै थायाखै पेसिकटबो खालामाखै आरो बिसिनि बिथांमोननि हारिनि सुबुंफोराबो खस्थ'आव गोलैयाखै जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा दा बांसिन खस्थ' गोलैगौमोन खिन्थु बेखौ सानो आरोखि आं नोंथांमोन दा नै बिथांमोना दा रायजो दाबिगासिनो दङ जे दिनै आसाम बन्द' जे नोंथांमोन दा आं बेखौसो बुंनो सानदों बे भिडिअ'आवहाय जोबनायावहाय जे जोंनि बर' हारिनि आफादफोराबो दा रायजो दाबिफिननांसिगौ बिथांमोनाबो जे अल बड' स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनाबो जे ओंखारनांसिगौ आरोखि दा जे रायजो दाबिफिननांसिगौ जे बिटिआर एकर्डआथ' इमप्लिमेन्ट जाजोबासै दा इमप्लिमेन्ट जानो थाखायथ' आन्दलन खालामखाथारनांगोन इमप्लिमेन्ट जायाबाथ' मुभमेन्ट खालामखाथारनांगोन दा बे हिसाबैनो रायजो दाबिनाय दा नोंथांमोन जे जोंनि बर' हारिनि आफादफोराबो दा रायजो दाबिफिननांसिगौ आरोखि दा गुबुन हारिया रायजो दाबिगासिनो दं दा जोंनिया स्टप जाबाय बे लास्टआवहाय जोंना गोमाहैगोन आरोखि बे थासारिया जाहैगोन जे दैमालुनि सावआ नांहैगोन आरोखि लास्टआवहाय दैमालुनि सावआनो नांहैगोन लास्टआवहाय गोमाहैगोन आरोखि जोंनिया दा नोंथांमोन जे अल कामारटार बर' इउनियननि प्रेसिडेन्ट क्रिटिस बर्मनाहाय जे मा बिबुंथि लाखिदों जे रायजो जे दाबिनायावहाय जे नोंथांमोना खोनासंफिनदो आरोखि खोनासंफिनदो रायजो दाबिनायाव बिथांमोना माबायदि बिबुंथि लाखिदों आरोखि आरो बिथांमोनखौ सोरबा जुदि डिस्टार्ब होयोब्ला बेखौ जे बिथांमोनाहाय फोसावदों आरोखि आरो जे बिथांमोनखौ सापर्ट होयोब्ला सापर्ट होनो हागोन जे बेफोरबायदिसो खावलायदों आरोखि बिथांमोना आरोबाव वेलकामसो खालामदों दा जोंनि बर' हारिनि मानसिफ्राबो जे आफादफोराबो रायजो राजाफ्राथ' सियरखा आफादफोरा जे ओंखारबानो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा बर'आ जुदि बड'लेण्ड मोनाबा गोजोनखाया जोंनो रायजोखौ नांखाथारगौ दा जोंनि बर'नि आफादफोराबो दा बे हाबाखौ लानांसिगौ आरोखि जे रायजो दाबिनाय हाबाखौ दा लाफिननांसिगौ आरोखि जोंनि बर'नि आफादफोराहाय दा नोंथांमोनाहाय जे नायफिनदो आरोखि नायफिनदो जे मा बुंदोंमोन যে বিটাং ক্রিটিস বর্মনাহাই আমাৰ যি 21 জানুৱাৰী তাৰিখে যি আমাৰ অসম বন্ধ কাৰ্যসূচী আছে পুৱা 5 বজাৰ পৰা পুৱা আবেলি 5 বজালৈ 12 ঘণ্টা অসম বন্ধ এই বন্ধ কাৰ্যসূচীত সমগ্ৰ কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠী তথা অসমবাসী বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহক আমি আহ্বান কৰিছো যে যিসমূহ জৰুৰী হোৱা শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত হওক স্কুলীয়া ল'ৰা ছোৱালী ছাত্ৰসকল হওক বা এম্বুলেন্স সেৱা হওক আমি সেই ক্ষেত্ৰত দেখাই দিম বা নিশ্চয় বিবেচনা কৰিম আৰু বিশেষকৈ বিভিন্ন বা বেলেগ জনগোষ্ঠীৰ মানুহে আমি এইকাৰণে আহ্বান কৰিছো যে আপোনালোকে আমাৰ যি দাবী আমাৰ যি সমস্যা আছে আপোনালোকে ছাপোৰ্ট কৰক আৰু এই ক্ষেত্ৰত দেখিব এই ক্ষেত্ৰত যদি কোনোবাই যদি আমাক বেয়া ব্যৱহাৰ কৰে বা আমাৰ যদি কথাখিনি বা আমাৰ দাবীখিনি যদি সহমত নজনায় তেতিয়াহ'লে কিন্তু আমি দুখ পাম আৰু তেতিয়াহ'লে কিন্তু যদি উত্তপ্ত কিবা এটা পৰিস্থিতি সৃষ্টি হয় তেতিয়াহ'লে কিন্তু আমি দায়ী নহয় সেইকাৰণে আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি আমি সমগ্ৰ পুনৰবাৰ আমি আহ্বান কৰিছো যে আমাৰ যি জাতিৰ অস্তিত্ব আমাৰ যি দাবী এই দাবীৰ প্ৰতি যি আমাৰ অসম বন্ধ কাৰ্যসূচী ৰূপায়ণ কৰা হৈছে অহা 21 জানুৱাৰী তাৰিখে আমাৰ সম্পূৰ্ণভাৱে সহমত বা ছাপোৰ্ট কৰক নিশ্চয় তেতিয়াহ'লে আমি ভাল পাম আৰু যেহেতু আমি কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীয়ে আমি ইয়াৰে ভূমিপুত্ৰ আমি খিলঞ্জীয়া জনগোষ্ঠী হয় নিশ্চয় আমাৰ দাবীৰ প্ৰতি আমি সহায় বিচাৰিছো সহযোগ বিচাৰিছো আৰু যদি নিশ্চয় ইয়াত যদি কোনো ধৰণে তৃতীয় পক্ষই যদি কোনো এটা বেয়া এটা ঘটনা যদি কৰিব বিচাৰে তেতিয়াহ'লে নিশ্চয় আমিও মোটামুটি বস্তুখিনি অলপ দুখ পাম আৰু নিশ্চয় ইয়াৰ কাৰণে কিন্তু টোটালি গভৰ্ণমেণ্ট দায়ী হ'ব